लोगोफोर आंना बोरमा बेदरा मोनबाय बोरमा आलु न'नि आरो बोरमाया न'आव बोरमा बुथारदोंमोन जोंहा आदि हरनाय आरो मोनबाय लोगोफोर मा जादों आइसक्रिम नै नानिया मालाय आइसक्रिम जागासिनो गरमथार दिनैहाय बोथोरा लोगोफोर आइसक्रिम जादां बिमा फिसा बोथोर गरमखाय आइसक्रिम जाबाय नै जोंहा नोंना आवलिजोब्बाय नै हाय लोगोफोर गुड इभिनिं नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय जोंहा अयथासार गरम बोथोरा दिनै लोगोफोर अखा हासिगोन ओंखायनो बेलासिबाबो आइसक्रिम जाबाय आरो नानियाबो बिमा फिसा आइसक्रिम जागासिनो जोंहा लोगोफोर ओइ गस्लायाव नांजोब्बाय नोंना नै गोथाव मोनदों गोदै बिमा फिसा आइसक्रिम जादों लोगोफोरा बादि दाउ आदार होदों आंहा बेलासिनि दाउ आदार होदों लोगोफोर बेलासिनि दाउ आदार होदों आंहा जोंना दाउआ सामफ्रामबो जायो बांद्राय गैला बेखिनियानोसै अमायासो जाफाफैबावबाय नै दाउ आदार होदों आंहा लोगोफोर मा गावजों गाव खेबलायबाय थाखो आंखेब लोंनो एसेबो गावल' लोङो आरोखि गावना मोननै मोनथाम जायो मा खेबलायलायखो आदार जानायालाय दाउआबो बेखिनियानोसै सामफ्रामबो जायो लोगोफोर नै आधा केजि पवासे जानायल' नै बेखौनो सामफ्रामबो जायो बांद्राय गैला दाउआनो जोंना दाउ आदार होस्रांदों आंहा बेलासिनि लोगोफोर नै अमायासो जाफाफैबाय आगैया पेप्सि लोंनो एसे हो बाबा नों आइसक्रिम जाखांखाबायमोन नामा सर नै खेबलायलायना अबावबासो थांगासिनो आगैया लोङा नोंल' लोंगोन पेप्सिखौ जोंहा साहा लोंबाय लोगोफोर नै ओरैजाय लांथिया बिराबो लोंगासिनो बेलासिनि साहा लोंदों आंलाय माला नोंखौ लोंलायखो आयु आंखौ लोंबाय आंनिखौ लोंदो आं गावनो एसे होदोंमोन खाबाव गैलायथो खाबाव दंमोन एलाय नोंनिया मानै नै नोंथ' लायाखैना नै नोंना मोननै मोनथाम जाबाय गावना बुरजा जाबाय थांदों नामा इयो लोगोफोरनि आं दा मोनाबिलिनि ओंखाम ओंख्रि संसै आरो नै बोरमा बेदर आलु जोगोनार ओंख्रि संगोन आरो न'आव जोंहा बोरमा बुथारदों नालाय लोगोफोर आङो दा बोरमा बेदरखौ एवग्रोबाय आरो गावनि दै रानजासे मोजां एवनानै लानोसै दाहाय आलु दरसे हरगोन आरो सनाफोर दा बेलासियावसो बुथारदों नालाय न'नि बोरमा लोगोफोर नै दा आङो बेखौनो एवगासिनो आरो सनाफोर गावनि दै रानजासे मोजां एवनानै लाग्रोनोसै जोगोनार ओंख्रि बोरमा बेदर आलु जोगोनार संगासिनो लोगोफोर
नै आंना बोरमा बेदरा गावनि दै ओंखारनाया रानहांबाय आरो आङो गोदान दै होफिननानै संफिननोसै। नै लोगोफोर आंना जोगोनार ओंख्रिया मोनबाय। लोगोफोर नै आङो दा बोरमा बेदराव दै होनानै संफिनबाय आरो गावनि दै ओंखारनायखौ रानथाबजासे एवनानै मोनजासे बोरमा बेदर आलु संबाय नै लोगोफोर मोनबाय थाथोंसै। आलु दरसे होनानै लाबाय दसे गोबाव लोगोफोर आंना बोरमा बेदरा मोनबाय। बोरमा आलु न'नि आरो बोरमाया न'आव बोरमा फुथारदोंमोन जोंहा आदि हरनाय आरो मोनबाय लोगोफोर नै बरिया टेस्टि जाबाय आरो बेयाव रेजेकखौ एवफायाखै आरो मोजां गोजासो एवदों। खांनोसै आङो सनाफोर जोंहा सामफ्रामबो अमा बेदरखौनो बांसिन जायो आरो अमाजों ना ओमफ्राय बोरमाखौ न'आव फुथारबाल' जायो आरो गथ'फोरा जाया नालाय ओंखायनो बोरमा बेदरखौ बांद्राय जाया आरो न'आव फुथारबाल' जानाय जायो गिदिरफोराल' ओंखायनो बांद्राय बोरमा बेदर संनायखौ नोंथांमोना दिन्थिफेरनायानो जाया आरो सनाफोर दिनैसो न'आव फुथारनायखायसो दिन्थिनाय जाबाय। लोगोफोरनि आङो दा ओंखाम खुरबाय आरो नै बोरमा आलु जोगोनार ओंख्रि। नै दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। बाय बाय।